दिनै बर' बिमा गौथुम जे बर' बिमा गौथुमा थांनाय बोसोरनि 7 मार्चआव उदालगुरि कलेजाव दुलाराय बर' फरायसा आफादजों जोनोम होजादोंमोन। दिनै 2 तारिखआ बर' बिमा गौथुमनि जोनोम सान जिहेतु दा बे जोनोम सानखौनो बा दाफुंनाय सानखौनो बर' बिमा गौथुमा दुलाराय बर' फरायसा आफादनि मदद आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों दिनै बे थावनियाव माने गाजा गोमजायै नङाब्लाबो बेखौ थेलेबलेब हिसाबै खुंनाय जादों। लोगोसे गाबोन 8 मार्च मुलुगनां आइजो सान बेखौबो सरजाबनानै दिनै बे मुलुगनां आइजो सानखौबो दिनैनि बे सानावनो सिगांग्रोयै बेखौ फालिनाय जादों। दा बे मोननैबो सानखौ सरजाबनानै आङो गासै बुहुमनि बर' माने आइजोफोरजों लोगोसे बुहुमनि गासै आइजोफोरनिसिम गाहाम हामलायनाय सिबिनाय आङो बावहरदों। आरो आइजो जौगानायनि थाखाय बा आइजो मोनथायनि थाखाय जायफोर आइजोफोरा माने मुंख्लं जालांबाय बिथांमोननिसिम आंनि फारसेनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमनाय आङो बावहरदों आरो दाहा आङो बिथांमोननिसिम बावहरदों। बिथांमोना जेरावखि थाया मानो गोजोनै माने जायगा मोनथों आङो बेखौनो आङो फोरमायदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिमा गौथुम माने जोनोम होनायनि गेजेरजों जे बर'नि सान्थौ आरो सानस्रि आरो बर'नि जानि माहारियारि बाद बा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आइडिय'लजि आरो जिखिनि मोनसे माने सान्थौ आरो थांखि बेखौनो लानानै बर' आइजोफोरनि जेंनाफोरनि बोस्रांनायनि सायाव इन्टेनसिभलि माखासे खामानि मावनो थाखाय बे आफादखौ माने दानानै लानाय जादों। आरो बे आफादा स्पेसियेलि माने बा जर'खायै जे आइजोफोरा मोगा मोगि जानाय माखासे जेंनाफोर जे जेंनाफोरखौ हौवा मानसिफोरनो बिथांमोना गेबेङै खिन्थानानै लानो थाखाय मालाबा आख' फाख' मोनो बा जे जेंनाफोरा आइजोफोरा मालाबा उसुबिदा मोनो बैफोरबायदि जेंनाफोरखौ दिनै जोंनि बे बर' बिमा गौथुमनि गेजेरजों जों जेन मोजाङै मिथियो आरो बिथांमोननि जेंनाफोरखौ मोजाङै जोङो फैबाय थानाय समाव सुफुंनायनि राहा आरो बेब'स्थाखौ जोङो पलिसिफोर लानायाव जेन माने मदद जायो बेफोरबायदिनो खामानि मावनो थाखाय जोङो दिनै बे बर' बिमा गौथुमखौ दानानै लानाय जादों। जों दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो सुबुं माहारिनि जौगानायनि बाथ्राखौ जोङो सानो आरो बर' हारि जौगानायनि बाथ्राखौ जोङो सानो आरो बर' माहारियारि बादखौनो लानानै बर' हारिखौ गेरेमसा खालामनाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि बेनि थाखाय खामानियाव मुखुब। दा बेखायनो समानै बर' हारिनि हौवा आरो हिन्जाव सोलोंथाइ रांखान्थि बियो जौगानायनि गेजेरजों जे जोंनि हारिखौ जे दाफुंनो नाजानाय जेन बियो मोगथां महराव गोग्गोमैनो थाबैनो जेन जाफुङो बेनि थाखाय गोख्रैयै खामानि मावनो थाखाय बे आफादखौ जोङो दानानै लानाय जादों। बे आफादखौ लानानै रावहाबो इनसिकिउर जानो गोनां गैया। बे आफादा सोरजोंबा जुजिनो थाखाय सोरजोंबा नांलायनो थाखाय आरो सोरखौबा दुरबल खालामनो थाखाय जोनोम होजानाय बियो आफाद नङा। बियो बर'नि आइजोफोरा बा बर'नि हिन्जावसा गथ'फोरा मोगा मोगि जानांनाय जेंनाफोरजों जुजिनो थाखाय आरो जेंना बोस्रांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआवनो जोनोम होजानाय बियो मोनसे आफादसो। जेब्लायबो बे आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाइडेन्स आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे कन्ट्रलावनो बियो खामानि मावलांबाय थागोन। दा बेखायनो बे आफादखौ नोंथांमोना मदद होनो हायो आरो बे आफादखौ नोंथांमोना बजबनानै लानो हायो आरो बे आफादनि गेजेरजों नोंथांमोननि ओनसोलाव माने सोलिनाय माखासे जेंनाफोर बे जेंनाफोरखौ बोस्रांनांगौनि थाखाय नोंथांमोना माने मदद लानो हायो आरो नोंथांमोना बिबानगिरि जानोबो थाखाय माने सिगांबोनो हायो। आं बेखिनि बाथ्राखौनो दिनैनि नैबे बर' बिमा गौथुम सान आरो मुलुगनां आइजो सान फालिथाय हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोननो आं मिथिहोयो। गोजोन्थों।